Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोदान भिडिअ बरायबावनो थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर जोबोद गोबावनि उनाव दिनैसो ब्लग बानायबाय आङो बे ब्लगानो जाहैबाय लोगोफोर जि अखा हादों जोंनिथिंजाय दिनैजों साननै जाबाय अखा हानाया साननै सानथाम जाबाय आरोना बेनिखायनो मा ओंख्रि संनो जेरावबो बाहेरावबो थांनो मोना बिनिखायनो आङो सानबायखि मा दिनै अनला एंखुर संगोन नोंथांमोना नायलांबाय थादो इजि ओंख्रि नालाय बेखौनो दिनै माबायाव संनानै जानो सानबाय आरो अखा हानायावहाय जेरावबोथ' ओंखारनो मोनला बेदर थेदर लायनो मोनला नालाय दायो गगाबो मोननानै दं आङो नायलांबाय थादो आंनि ओंख्रि संनायखौ माबायदि मोनो माबायदि सङो आरो नोंथांमोनाबो गासैबो रोंजोबगोन जानो हागौ इजिखासो थेवबो आंनि स्टाइलनिखौ आं खिन्थानोसै बाय बाय थोदो दायो लेट्स गो लाबाय आरोना अखाया नै लोगोफोर माबायदि हादों जोंना फुरा न'आनो मोजाङानो गैला आरोना माने नै माबायदि जाजोबखो आरो अखा हानायजोंहाय हा खोबाबो बिदिनो जाफिनजोबो आरोना लोगोफोर बिराद हा खोबाय ओमफ्राय अखा हाबाबो बेबायदिनो जालाजोबनानै थायो आरोना लोगोफोर आङो दायो माइरं लाबाय दायो आङो संनोसै आरोना आङो दायो दै फुदुंनानै लाखाबाय आरो ग्लाब ग्लाब नवेल आरोना माने थावखौ इउज खालामा खालि नै दै गुदुंखौ ग्लाब ग्लाब फुदुंनानै लाखाबाय अरावहायो ओमफ्राय दायो आङो माइरंखौ बेवहाय होनोसै आरोना लोगोफोर आं दायो तिता केरेलानि माबा लायनो थांनो नागिरदों आरोना बिलाइ तिता केरेला बिलाइनो बेयाव दङ लाव बिफाङा माबायदि जानानै दं आमलाइ बिफां दं ओरैजाय नै साफात बिफां गायजोबदों आरोना लोगोफोर हाग्रा जाजोबनानै दं अखा हानायखाय आं दायो बे तिता केरेला बिलाइखौ लानानै थांसै ओरैबायदि गोथाव जानोसै अखा हानायाव बांद्राय होबाबो गोखा जागोन खोमा गोखाथारना बे बुस्थुआ गांनैसोल' खानोसै नै लोगोफोर दायो तिता केरेलानि बिलाइ रायलायबावगोन आरोना लोगोफोर हाइजें बिलाइखौ गोथाव मोदोमलायनाय होनोसै अखा हाबाथाय नै जाखाया जोंना न'आनो मिथिबाय हाग्रा जाजोबो नोंथांमोना साफा साफाथार खोमा नै बेनो हाइजें बिलाइया बेयावसो गायदों जोंहा अखा हानायाव ओरै थाइजौ बिलाइयाबो नै लोगोफोर खानसै आं अखा हाबाबो जोंनाव लेवारफोरा बारा थाया आरोना लोगोफोर दायो खाखांबाय नै बानलु आलु ओमफ्राय हाइजें बिलाइ नैबेयो जाहैबाय तिता केरेला बिलाइ दायो बेखौ आङो आलुखौ हरखानोसै आरोना ग्लाब ग्लाब गोदौनायावनो बानलुखौबो हरनोसै आलुखौबो हरखानोसै दायो नवेल ना आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां हरखाजोब्बाय गासिबो दायो माइरंल' होनांसिगौ आरोना संख्रि हालदैखौ हरखानानै लानोसै आरोना लोगोफोर ओरैबायदि रुनाय स्टाइल संखागोन संख्रि हरनानै लाखाबाय दायो हालदैबो लानानै एसे होखानोसै हालदैखौबो दायो एसे गोदौबावनानै माइरंखौ होनोसै आरोना लोगोफोर ओरैबायदि गोजाखा आं दानो सामब्राम गुफुरखौबो हरखानोसै रुनायावनो ओमफ्रायो माबाखौबो माइरंखौबो होखानोसै आरोना लोगोफोर दायो गासिबो बिदैयानो ओंखारजोबखाबाय अरनि थाखायनो बारा मोजां सिनाया
Dayo mairongkौबो हरनानै लानोसै आं दायो ग्लाब ग्लाब गोदौथोंसै आरो लोगोफोर लास्ट फाइनाल लुकखौ नायदो ओरैबायदि मोजां गोदौबाय आरोना बेनि उनावहायनो आं माबा हरनोसै आरो खारैखौ हरगोन आरो एसे रुइबावथोंसै ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौ होनोसै खारैखौहाय नै आं खारै बरा नङाबा जानो बायोना लोगोफोर अनलाबाबो अनला एंखुरबाबो खारै बरा नङाबा जानो बायो आं नै जा मोजां गोजा जाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर संख्रि नाङाखैमोन एसे संख्रि होनोसै दायो नैबेखौबो होखानोसै हाइजें बिलाइखौबो ओरैबायदि गोजा जाथावथाव जाखाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जानो लुगैखासिगोन आंजों लोगोसे साखिनायसै आङो ओरैबायदि गोमो नुदों आरोना खिन्थु मोगथाङाव गोजासो आरोना लोगोफोर मबाइलावलाय बिदि नुखायो स' आं जानायनि ट्राइ खालामनायसै अखाबो बिराद हादों जेबो खोनानाय नङा खोमा जानाय नायसां साम' ओंख्रि मोनामलायदों Berapa logofor angin di rumah bagi mendang, entah nak komentar kenal, ada angin itu sebenarnya jangan jadi, entah nak komentar kenal.